बे फाराम गेजेराव ओरैबायदि मोजां बार बारोना आइदे सानजौफुनि ओंखामखौ जाखांनानै आरो फोथाराव ओंखारबोनांबायानो आरो उपाय गैया गासैबोथ' न'नि गासैबो खोथिया फुयो नालाय बाजै सानै आं ओमफ्राय आइया माने बै सासे मादैमोनहा गायफैदोंमोन जोंनाव बिसिनाव थांदों बदला गायफिननो माने ओमफ्राय जोंहा दादामोनासो ओंखाम संनानै होफैदों आरो खोथिया फुनाया बै गोजानावसो ओमफ्राय ओंखाम जानो हाफ्रु नागिरदों ओरै गोजान गोजान ओरैजाय हाफ्रुखौ ओमफ्राय आलसियानि मानसिना खामफ्लाय सामफ्लाय लाखायो नै गायग्रा हाया गासैबो साफा मोना दंजोबो नै मोखाङा खाथिना लाजोबनानैसो नायबावलायो हाजोखौ जि समायना नुहुरो बेनिफ्राय दे मोसा सानथाम माने जाबाय सानब्रैना दिनैजों फुनाया जोंना बाजै नङाब्रा जों सानैजों फुनायनिफ्राय सानब्रै जाबाय सानब्रै माने फुनानै आखाइया सेस नै गोबा गोबा बोरैबा थबथा थबथि जाजोब्बाय माने साननै फुनानै साननै गायनो मोननांगौ होमबासो मोजां ना गथ' ओमफ्राय फुनानै आखाइया सागाबाथाय गायदो सिंस्रि साबाथाय आरो फुदो बिदि जायो आरो माने दै सोनानै फुबा आखाइया बांसिन गोबाव जायो बिलाइजोंहाय गोरान फुबा एसे मोजां आरो बेनि सायाव आलसिया नालाय जिद्रि जिद्रि जिराय जिराय फुनो मोजां मोनो आरो बिदि दै सोबा उपाय गैया हाब्रु जाजोबो खमै खमै फुनांगौ बाबाय जाबा गिदिरा सेस ट्रेक्टरजों एल'दों होनलाय ट्रेक्टरजों एल'दों मालाय ट्रेक्टरजों एल'दों ए जाबा गिदिरा बाबाय सेस खनसे गसंलाय गैया सङाखै मोखां खनसे देखायलाय खाथुम जोबता लाखादों आरो सासे दंबा देखायनां बे माने दा भिडिअ लाबानो खोबो गिदिंबाय था गैला बे जाहानि खावबालि बाजै उन्दै बे जाहानि टिंगिनि मणिपुरि बाजै बे जाहानि लावदांगि बाजै ओइ बे जाहानि कुटुमा बैयो कुटुमा नानि कुटुमा कुटु सुपारि दाना कुटुमा कुटु बे आं होननांबाय आरे दे गोसोम जादों गोसोम जायो मबाइलाव गुफुर नुयो होमबाबो माबा दैलां बोथोरावलाय आरो मालायफोरना जांख्रा जाबायनो फेसबुकफ्राव जि नुयो इउटुबफ्राव जोंना आरो नै दासो गायफुदों थारमाने दा गावबाले
komen hor ya like hor बिबाजैफोराबो खाथारालै जोंना बिदिखौ होनाङालै बिदिखौ komen hor ओमफ्राय बे दुब्लि गिदिराव बेनो मोनसे प्रब्लेमा माने सबथिंबो ट्रेक्टर माने खोमाया बुंजोबो खोनासंनो बाजोबो ओमफ्राय नै आखाया सेस नै गोबा जाजोब्बाय दै जों फुनायखाय उपाय गैया आरो जों जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावथिसि खोला नाखौथ' नाखौ आंनि मबाइल दोनग्राने सब बुस्रुजोबना बारलाय बाजिया सेस आंनि मबाइल स्टेना सेस ट्रेक्टरजों एल'दों कुटुमिया खुन्दाजों बुलिदों फुनोसै र' इदि munakai sini Ian kutuman mengdu थाबाय माबायाव नि आलु बाथोन नों जानो हांनाय नोंबाय